मेरी न्यू चप्पल हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै आङो फुजा नायनो थांनायदों टाउनफोराव एक्टरजों थांनि र' क्या बढ़िया था गुरु एक्टरजों थांनि एक्टरजों नोंथांमोना इन्टारेस्टेडबा आंनि भिडिअखौ जास्ट नायनानै लादो टाउनफोर थांदों सोर ए ओंखायनोथ' थाङा र' गारि नायदो गारि कारानो गंसेबो गैया दखन सोंबासो बुबाय सोंबासो बुङा जाबोलाया घग्रा सकनिफ्रायनो थाबायनो होलायलायदो जोंखौ बापारे एसेबांबा गोदोर फुजा जानायखाय जाबाय फुजायाव जेबोआनो गैया खोमा मायबा माबा जाखायाखै बारा गोदोर जाखायाखैनो फुजाफोरा थाबायनो मानिनिफ्रायनो थाबायनो होलायलायदो मानसि जासिनाय बायसानो नै सफैबाय जोंनि तामुलपुर जाया बेनो बारा भिरानो जायाखै चलो मानु बारा एसेबां जायाखै न' सिगां खनसे जायाखैमोन लर जादों नो मैगं थाइगं फानसोदों दा जोंनियाथ' जेबो एक्टर सेक्टरबो गैया जिलापि जानोबो मिथाइ जानोबो दा सोरनाव बिगोन सोरनाव बिना जागोन दा जों गावबागाव बायना जानांसिगोन आरो उपाय गैया मालाय बारा फैसा लाबखायाखैलै सोरबा सिनाकि मोननाय मोनबा मोजां जागौमोन लोगो मोननाय मोनबा मिथाइ बायना होना नोंनो खिन्थु जों इदि दिनालागै बिना जाफेराखै न' इमान देरलायलांबाय जों दिनालागै इदि बिना जाफेराखै गावबा गावानो गाननोबा फैबाय नोंनाव जागोनथ' पिंक पिंकआ बेनो आरो दखानफोरा जोंहानिबो गयनि दखान होनाय मोनबा बेसेबां लाब जागोन बिरि सिग्रेट लोखि फुजायाव दै लोखि फुजायाव लामा जिङावबाबो गेजेराव हाबबाथाय फैसा नांगोन ना लामा जिङावबाबो बेयाव फट' थिखांगोन जों वाव जि बरिया नुदो जि गोलाव लाबोखाबाय आं बारा मानसियानो गैया न' मान गेसें बारा मानसियानो गैया मोजां नुथाराखै माबा लाइटआनो ख्रि ख्रिसो हय खिन्थु एसेबां साफा नङा ओंखायनो बारा मोजां नुवाखै दायो हाबबाय सिङाव ओमफ्राय मानसिफोरा नै नांगौमोन आंनो बायनांगौ ना सोरबा गोजा नांगौमोन जि मोजां मोजां खालाय केमान दखाने दाम गिला हाजार जालायलागे দিয়ে रेड कालार तो केमान itu ডাঙৰ তো 1600 মাৰি আহি আছো ৰ ল'বা পইচা লৈ আহোঁ আগতে এতে মই পৰা ওলাই আনং ৰ ayu নাঙা দে বেচলে হেলে রেং লালু কিবা মোনালে ন आइबाय नायबासो गाबनानै लागौमोन आं मानदे सोरनाबा फैसा खुस्रा जमायनो नाङो बायनो गुल्लत फेमफाखौनो लानो थांनानै दोखो दामलांबाय थानांगो दा गारियाव माथोलाय माथो मानसि गैया ना खाट्रा मानसि ओंखारदोलाय एम्बु फिसा बायसानो खनसे मेला आसल मेलाया इथिंसो दोङो नालाय बेखायनो इथिंसो दोङो लुक' खनसे रानि
दावदै खेला गेले मारनोसै दावदै खेला गेलेसै नों मबाइल enggak habro gap hab baban जाबाय ले आङो भिडिअ खालामैनो मिठाइ दखान बेथिंजाय मिठाइ बायदि रोखोमनि मिठाइ सोर जानो जिलापि गोदै रसगल्ला खतरनाक मानसि बे जायगायानो एसे लेथ्रा जाबाय आरो ayo masih habru ayo जासिगोन खोथिया बाङाय लाना फैनांगौमोन जोङो बेबायदिनो मानसिफोरा सोरबा मायबा लागोन नामा मादि नांदो फुजानायना मोजां नांदो बरिया फैनोबा फैया लोगो गैया जादो भाइ माबार थाब जिलापि जाहोनो मादि नांदो हामा नांदो मानो नोंलाय मोजां नांदो काम नायो न मा जायोमोन आब'ना नै आब' इयो काम नायो फुजा नायनो जायो नोंलाय मोजां नांदो आंखौ मोजां नाङाखै आंल'सो मोजां नांदो होमबा आंहाल'सो मोजां नांदो आया मोजां नांदोनो नोंसोर खानदो लोगो जादों मोजां नायनायदो मोजां नांनाय अखासो फैगोन नामालै थाङा दानो हर थागोन दिनै जोङो 12ता जायागौ माने थाङा मा दोङोबा नायलांनो हागौमोनलै मोसानाय जेबो गैया नामा इयो थांनो मोसां नायगोन माबानो थां आङो 50 थाखा होगोन आरो खिन्थु होफिननांगोन आङो मान मोजां नांखादो जे बराबर नांदो 3 बजे जाएगा हाँ 3 बजे जाएंगे हम लोग जाके क्या करेगा हाँ तभी तो घर में जाके क्या करेगा सोएगा मोबाइल टिपेगा और उसके बाद क्या कुछ भी नहीं मानसिफोरा इदि मोखां जाजोब्बाय ओमफ्राय स्टेजआ जेबोआनो गैया जायखिजाया इदि मोखां जाजोबना जाबाय ओमफ्राय दायो आंल' इदि उल्टा मोखां जानानै गासैबो इदि मोखां जामारजोब्बाय दङ ডাটা হিসাবে আছে थांसै जोङो लोगोफोर नै बिराद हर जाबाय गायकखौ नेनायावनो गायखौनो नुदिया मोजां नायलांनो लुगैबाय
मायबा खर' नौथा गायाव गाखोबाय इदिनो खालै दायो न'आव मोनफैबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ होनाया माबायदि मोनखो होननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफैगोन नेक्स्ट भिडिअ गुड नाइट